Hi logofer, welcome back to Pranjal Bora YouTube channel. Ini video जाहैबाय आं दिनै पुरि बानायगोन ना बेलासे सालोंथाय पुरि बानायगोन आं ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै बेनिफ्राय भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय आं बेयाव माबा बायना संख्रि ओमफ्राय जानाय थाव ओमफ्राय आं दैखौ मिक्स खालामगोन Stay on Billy and say Billy video for the second night of my daughter guys. Guys, mình sẽ giúp bạn Không nói Đây này, không phải là cái này mày video Bayo dai town se bre video bara kolo sanai nona mane hun bala dini karing go jaman pramu la bara search gila kini ukhane mana guys ini kaino bahas sosial video बनायनो मोनसिगोन ना भिडिअखौ लाइक शेयर कमेन्ट खालामबानो जाबाय Guys, ang gawin kamu kinain kaya ng puri mo na yun. Kaya sinisalang sini. Garbai और माबा दंमोन दै दंमोन ओमफ्राय मेगनाव बेरबाय ना गाइस माने मेगनावनो नांबाय गिदोंबो जाम्फरिया फुलिदो ना गाइस नोंथांमोनाबो बानायना जानो हागोन न'आव बिदिनो थावफिनबाय ओमफ्राय दुंबायबो ओमफ्राय होनोसै आरो गांनैल' दंबावो जानोसै बारी
Ya बानायजोब्बाय आङो रेडि जाबाय गासैबो रेडि फैदो आं साहा फुदुंदो साहा फुदुंदो देखायनो बेनो सिनि साहा लाल साहासो ना गाइखेर गैया बरिया टेस्टि जाखानोसै दिनै साहा लोंसै बरिया जाबाय ओमफ्राय जेबो मैगं संसै ना गाइसनि जाबाय थानोसै आं दायो guys दिनैनि भिडिअखौ मोजां नांदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय चेनेलाव गोदान फैदोंबा प्लिज अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओके बाय बाय गाइस